दोस्तों, आपका होस्ट इन दोस्त मिसा पसंद तो नर पाइते शको को रोशन देती छपाइले हां नजर दर काम करतो मजा चैनल को थाफे तकान चैनल सब्सक्राइब खाजन वीडियो लाइक के जो वीडियो न पाइते जरा नाजी नर थुनाम सिकांनि इमां नर खित जको थांगैया कि माने इमां आनि वान किनि इमां तुइ छपाइले हाता काचे रुस्तिम वीडियो बानिले माने इमां सालिया ना राइमिंग अरे ताइता माने सासिनाय आनि राइमिंग सासे हानो तामं खाबा सिने बानिले माने खमाने माने कुचा खुमाने नर आवला सासा उले एकले हिने सिने बानिले माने कुचा खुमान ना तिने नाले सिनंता मान खामदाब लाइक खागै ताम खान्यादि अरे खामता बोला इता म खलाने बा हुतर रता माने आई मीन कुचा न हुतर मता नर नाय तंगदि नायो तंगले नायो बतंगले ता म खलसिना हिनु ओ जालनो हाय आनि पारानि चाकले पुरा रक टेल्लेनो हाय थाका हंगले खितान्यो खमा हाबजंगो हाय बरनां थाङै आं सोंना गताव खलायनो रक खितान्यो को हाबैनाय बानिले माने भिडियो नायनो ताम खलायनो रक होननाय हाय बर ताव माने सससिमान बानिले माने मुइ संगैनाय चारि माने फुनुं माने बेलाय कथौ कानो गन्या बह कुपुंख्ला दंगो आनो गन्या टेल्लेनो मोबाइल खितान्यो थाङैनाय हेनो चाव आं थाइमलिया आबुबा कुबिजे सेग्रा नरक बुजिनाय तान बागै बाबो थाङैना सोगबा खितान्यो कोनो मानाय बाबो खितान्यो को थांगि मा मानाय बा हाय बना साइ बुजिनाय सको खितान्यो को ताइना जे आबा हायरो अलंगे मुना बाहाय फैनो सेननाय तंगया आया आया पो आया हा बुजानाय बोले कुचा सासानाय बोले बो हाय ओ सिखला बुइनो साबो थाङै सासिनाय आजाको कुचासे बुजागो हाय नरला हारामि सागला नरले निजिनि खेतग्रानि कुचांतलाङै सानानो बानिले माने कुचान किसा खुगरे गारे हेननाय साला हारामि र क्या जे खुंना रिंगे रोटे दे बोरे फान खुक मानो अरे बानिले मा तानो बोरे र कुचा खुना र यहाँ तावन खबा अलका माने खुना न रंग कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये अश्लील है ये लोना आपन चिनि नर्मल बरक ताइ चिनि तिप्रा सर बाहेकले वाक बाहान संगैचा ओ मोस देंख्लाचो नबुनाय एकदम साना सुमुं थाजो एका चिनि बानिले मांके हागासाउ बानिले मा नंगाबो साबायनो साबायन वान सु तमानि सम्पुरो बटा अरे कुपाल निने बहक दे अमना कुवासे कुवा हाय साबाय हेने से वासे दंफो ओ मायो आबु याटा कानि खनाय उमा आं एकला फोन नि जाका हंगा ता चामय हेने छाय दंगो बंगल याटा कानि रोमसी साबाय हेने वासे दंफो अरे भाई साहब यही नहीं अभी और सुनिए साइमिया नमो खाने तो साइमिया खामिया बाहन के साइमन अरे यार बस करो आलु वाचका बाइनिले माताय वाक बाहान चाकला खने तामान हिंके वाक नि तो तामान जाकन बुफाम तंगो भाई आं गलत निने भाई गलत तावन हिंके निने भाई तला फाजिंग वाचको सगा फाजिंग वाचके निने बाइनिले माने आइकला भाई बखरा को बुरो बुफाम तंगबा अरे भाई साहब या ini hingke norok bayang pisa nuksa kha नुखा ननो बाइनिले माताय बुसुना सिना हिनो इंस्टाग्राम खुलको ननो नुगो फेसबुक खुलको ननो नुगो व्हाट्सएप खुलको व्हाट्सएप स्टेटस ननो नुगो ताय बुसुना सिना हिनो बाइनिले मानबो खूब चिनि रोस्टर रक खूब कमेंट खाइने सका रिप्लाई दिरु न नाय परमिशन ने मानो नाय रिप्लाई रिया तामा खासिना हिनो जों परमिशन सारा न चिनि बाइनिले मानो रोस मा खले जाबो जोंबो ताइते मानसिना ना मा नाय जाबो जोंबो बिउसि मांगै नाय मा खला जाबो जतनो ओ सुना बाहायका बारे खाइतला बा खया सुना सिने भिडियो शेयर बो खया गरे तामनि सासिना हिनो चिनि रोस्टर ने सेस ताइते मानसिना दुख इनके बाइनिले मासु जरा थाग्या हाय वाक बखरको थाक्तो नि त मानसि ओ पुन बखरको साबुसा हेनो पुन बखर साबुसा चल झूठा yang bokoro बाइनिले मा ताइतांग जानि नो बखर सासिना साला ये दुख का खत्म नहीं होता बे नाइ सुंगा एबिजिं खाइबिया तांग जानि ताइ नेक्स्ट तो तांग जानि बखर कुइ सकबाय न माइसाब आनि बखर दा हाइं दन नाइ मुनिया न हमरा ओ माइसा ओ मिस्टर प्रशांत से नि साना नरा औरंगा माइसाब जस्ट जोक एपार्ट हिंगे जस्ट एबो एंटरटेनमेंट बागै न भिडियो सरामजागो हिंगे नरो बाइनिली मानि चैनल बो जस्ट एंटरटेनमेंट बागै सरामजागो हिंगे नरो सपोर्ट खाइनो मो संगे थाङै नरो बनो सपोर्ट खाइमो न आन चैनल सपोर्ट खाइनो संगे आनि चैनल थाङै सब्सक्राइब खाइदि थाङै माने आनि अरन तङै सब्सक्राइब खाइदि नरो थाना हिंगे बाइनिली मानि चैनल थाङै सब्सक्राइब खाइदि तामन हिंगे आसिनि ति प्रासन आबो बसिनि बकुं बारान हिंगे सपोर्ट खाइदि हिंगे सिनि बरन आगुंनाय हिंगे नरो बो खाइमा हिंगे नरो बो आबा हिंगे खाइदि एंटरटेनमेंट जस्ट
इनका 3 भाग सुधारा ना ती प्रसा आयोग लगतो आवक रक भगवानी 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 Tuh. Kemana? Kemana?